खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मोसाहारि। बिटिआर सरखारनि मोनसे बाखनायजाथाव खौरां। बिटिआर सरखारनिफ्राय गासै हा-हुनि जेंनाफोरखौ मावफुंना होसिगोन। नोंगौ, बिटिआर सरखारा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोलाव समनिफ्राय मावफुंजायो रायजो-राजाफोरनि हा-हुनि जेंनाखौ मावफुंनानै होसिगोन। बिटिआर सरखारा बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै गासैबो जेंनाफोरखौनो मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांलांगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै उदालगुरि जिल्लानि जोहोलाव बारिराम बर' नब्लाङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोलाव समनिफ्रायनो मावफुंजायो रायजो-राजाफोरनि हा-हुनि जेंनाखौ अरायथा सुस्रांनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ उदालगुरि जिल्ला एबसुनि मोनसे हानजाजों सावरायलायनाय हाबाफारि लादों। बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै बिटिआर सरखारनिफ्राय थोंजोङै गासै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि हा-हुनि जेंनाखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय मावख'आरि खामानिया सोलिगासिनो दं आरो थाबैनो मावफुंजानायनि लामायाव दं। थारैनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो-राजाफोरनि हानि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो आखायाव लानाया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक'सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।